जोङो बिटिसि बा बिटिआर को बर'फोरनि पार्टिकुलारलि इन्ट्रेस्टनि थाखाय थैथां लाबोनो हाबाय जखन जोङो गावनि इन्ट्रेस्टखौसो बांसिन नोजोर होनांगौ जायनाखि देसि मेच बे बर'आनोमोन बुंनो थाङोब्ला बे माबाया बर' मानसिखा बियो बांगाल हाबदों आरोखि बांगाल बे इस्लाम धोरोमाव कन्भार्ट खालामनानै बेखौ आली मेच नाम दोननानै बे बख्तियार खिलजिया बेखौ लानानै फैदोंमोन बे मानसियाथ' मेचखा बिनि थाखायसो आरो देसि मेच मा प्रश्न फैनो हागौ बेबादि जुदि नोङो फिसा फिसा जुदि जाथि गस्थि बिदि दिहुननानै होलांबाय थायोबा होमबा जोंनि खौसेथिया गाज्रिसिन जागोन आदानिनो पावार प्रजेक्टनि नामै होनो नागिरनाय जेनाखि हा बाहाय अलरेडि रायजो जानाय मानसिफोर दङ दा जोंनि नोजोराव ओंखारदों जे गामिनि मानसिफ्रा बुंदों जे नांगौबा जिउ गारगोन थै गसर होगोन थेवबो जों हाखौ हगारा होननानै ओंखायनो जों सानो जे रायजो राजाफ्रा जेनाखि सेन्टिमेन्ट लानानै बेखौ बुंदों जे जों बे हाखौ हगारा थैथांब्लाबो होननाय बाथ्राखौ आसलते जोंनि बिटिसि सरकारा मानोना बिटिसि सरकारा बेखौ रिभिउ खालामनाया मोजां आरो बे जे देसि आली मेच दे लिगेसि अफ देसि अरिजिन होननाया मोननै बाथ्रा दङ बाहाय हिस्ट्रिकेलि बे जायनाखि देसि मेच बे बर'आनोमोन बुंनो थाङोब्ला जेरैहाय आसाम बुरुन्जियावहाय असम जातीयताबादावहाय जोङो बदन बरफुकन होनना बुङाबा जायनाखि बांगालफोरजों लोगो लानानै असमखौ गाग्लोबनायाव मदद खालामफादोंमोन बुंनो थाङोब्ला बे माबाया बर' मानसिखा बियो बांगाल हाबदों आरोखि ओमफ्राय बियो बख्तियार खिलजि होननाय बै समनि अत्याचारी बे बांगाल राजाजों बियो आक्रमणकारीजों लोगो जानानै बे हजों बे बेंगलनिफ्राय ओरै भुटानावबो थांदों बे तिब्बेतावबो बाहायबो लानानै थांफादों बेखौ ओमफ्राय ओरैहाय आसामाव हाबनायाव बेखौ बेनि लामा दिन्थिग्रा होननानै बांगाल बे इस्लाम धोरोमाव कन्भार्ट खालामनानै बेखौ आली मेच नाम दोननानै बे बख्तियार खिलजिया बेखौ लानानै फैदोंमोन दा बै आं बुंनो नागिरनाय मोननै बाथ्रा बेनो जे जुदि होनांगौब्ला बे मानसियाथ' मेचखा बिनि थाखायसो आरो देसि मेच मा प्रश्न फैनो हागौ आरो दस्रा मानसिया जुदि रिकगनिसन होयोब्ला बेखौ सासे मोजां मानसि होनना बुङोब्ला बेथ' भुल जागोन खारन बियो बै समावथ' जोङो बर' हारसानि बाथ्रा नङा जोंनि हादरखौ गाग्लोबफैनायाव बांगालखौ हेल्प खालामनानै फैनायाथ' बेथ' बे एक प्रकार बदन बरफुकन जायखौ जोङो रामायणनि जुद्धआवहाय बिभीषण होननानै बुङो बिभीषणाथ' धर्मनि खोथा बाहायथ' धर्मनि बाथ्रा गैया दा बे हिसाबै बे माबावबो बिथिङावबो बिसोरखौ बेबायदि रिकगनिसन होनायनि प्रश्न गैया आरो जुदि होनांगौबा जिहेतु बे बर'खामोन बर'आवनो दंखायो आरो मा देसि बिलाय बिनिखायनो बेबादि जुदि नोङो फिसा फिसा जुदि जाथि गस्थि बिदि दिहुननानै होलांबाय थायोबा होमबा जोंनि खौसेथिया गाज्रिसिन जागोन आरो बिनिफ्राय मोनसे जोबोद गिदिरसिन नोजोर होथाव बाथ्रा बेनो जे जोङो बिटिसि बा बिटिआर को बर'फोरनि पार्टिकुलारलि इन्ट्रेस्टनि थाखाय थैथां लाबोनो हाबाय जखन जोङो गावनि इन्ट्रेस्टखौसो बांसिन नोजोर होनांगौ नाथाय नों जुदि बेबादि खालामनानै बयखौबो बेबादि जेनेरेलाइज खालामनानै लाबाय थायोबा होमबा जोंनि जे बाहागो बे मोख्रा सियालजों फिथा मावजिजों फिथा राननानै सेस जानाया बेबादि जालांगासिनो दं दा बेबादिनो हयथ' आं बुंदेरफानो लुगैनाया बेसेबां प्रजेक्ट बेयो आं मिथिया जेरै जोङो 50+ नाय माबा स्किम बानायो बे JEE नि प्रिपेरेसननि थाखाय बा सिभिल सार्भिसनि प्रिपेरेसननि थाखाय बे जे रोंगौथि होनो थाखाय जे स्पेसियेल ट्रेनिं होनो 50+ बेबायदि खालामगासिनो दं 50ल'मोन आगोलाव दा 50+ खालामबाय दा प्लासआव सोर फैगोन दा बे फैयोब्ला जोंनि मानसिया जायफोर बे गोदोनानै दङ नों जुदि बाहायबो जुदि मेरिट बेसिसाव जुदि बे 50+ मानसिफोरनि सिलेक्सनखौ खालामोबा आंथ' आंनि पार्सनेल एक्सपिरियेन्सनिफ्राय बुंनो हागौ जोंनि मानसिफ्रा मोननाय नङा मानोना जोंनाव बेबादि प्रसेसटाबो गैया आरो गामि लेभेलाव कनसियासनेसबो गैया बिनिखायनो जोङो बे 50+आवथ' नङा 50आवबो मोनबावनाय नङा बेखायनो जोङो बेफोर जिनिसखौ बेबादि माने इन्डालजेन्स होआबालानो आरो बेफोरखौ जोंनाव थानाय जे जातीय संगठनफोर दङ आबसु दङ साहित्य सभा दङ जोंखौ जेनेबा बर' समाजखौ हिसाबाव लाला बिथांमोनखौ लानानै बा जे एक्सपार्टफोर दङ रोंगौथि मोननाय जारिमिनाव बेबादि मानसिफोरखौ लानानै रायलायनाया साबसिन होननानै जों सानो जोबोद सेन्सिटिभ बाथ्राया ओरैबायदि जे जों मिथिगौ जे जोंनि बे बिटिसि बिटिआर एरिया 6 शिडिउल सिङाव दं आरो बयबो मिथिगौ संबिजितनि 6 शिडिउलाव थानाय ट्राइबेलफोरनि इन्ट्रेस्ट राइट आरो प्रटेक्शनखौ दा बेयाव आरो लोगोसे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक होननाय दंबावो
आरो जोंनि मानसिफ्रा बेबायदि हाग्रा जायगायावहाय जुगे जुगे थाबोनाय दङ बै जे माने ट्राइबेल एन्ड आदार फरेस्ट डुवेलार्स एक्ट होननाय दं 2005 नि बे मथेबो जोंहा अनेक प्रटेक्शन दं आयेनगत भाबैबो जोङो जुदि गोबावनो बाहाय थाबाय थादोंब्ला होमब्ला बेखौ बे मानसिफोरनो मोनसे माने बारा बुरजा नङा बिदिनो 6 हेक्टर ना 4 एकड़ हा बेबायदिनो एलटमेन्ट होनायनि बाथ्रा दङ आरो जोंनि मानसिफ्रा बर' मानसिफ्रा रायजो राजा बाहाय एथ' जुगे जुगे रायजो जाबोनानै दासिमबो गावनि नाम खालामनो हाया नाथाय हरखाबनो जुदि सोङा हुआ अखानायैनो 7 दिन 1 सप्ताह 10 दिननि गेजेरावनो जुदि बेबायदि स्किम लाबोनानै होखारलाबायनो नागिरोब्ला बिनि जे माने डिसप्लेस जानाय मानसिफोरखौ जे फज'फिननांगौ बे मानसिफ्रा डेफिनेटलि बेहाय बिग्रायखांगोन दा जोंनि नोजोराव ओंखारदों जे गामिनि मानसिफ्रा बुंदों जे नांगौबा जिउ गारगोन थै गसर होगोन थेवबो जों हाखौ हगारा होननानै किन्तु बेबादि परिस्थितिखौ जों मानो लाबोनांगौ खारन जों मिथिगौ जे दा बड'लेण्ड एकर्डनि बे बिटिआर एकर्डनि आन्दारावहाय रेलवे कच फेक्टरिबो दंफायो दा फर्चुनेटलि रेलवे कच फेक्टरियाबो जासिगोन बिनि थाखाय बाहाय अलटमेन्ट जाबाय बेबो बे पर्बजरावनो जाबाय दा बेहाय जोंहा जेबो बुंनांगौ गैया बाहाय बे एकर्डनिनो सिङाव आरो बेयो हयथ' जों मिथिनायाव बाहाय थाखानाय मानसिफ्रा बेबायदि डिसप्लेस जानाय नङा नाथाय दा बे जेरावहाय आदानिनि नामै आदानिनो पावार प्रजेक्टनि नामै होनो नागिरनाय जेनाखि हा बाहाय अलरेडि रायजो जानाय मानसिफोर दङ खमसे खम आयेन मथ' भाबै बिसोरनि जुदि कनफिडेन्स लायोबा कनसेन्ट लायोबा बिनि उनाव बिथांमोनखौ बहा लांगोन बा अलरेडि जायफ्रा माने जुथा आथिं दहजासे बिथांमोना नाजागासिनो दं बे हाखौ गावसोरनि नामै खालामनांगौ होननानै लिमिटेड क्वान्टिटिबाबो बे खामानिखौ मावाबालानो गेजेराव हरखाबनो जुदि बिदि खालामोबा बेथ' बिराद दुखु गोनां बाथ्रा बियो ओंखायनो जों सानो जे रायजो राजाफ्रा जेनाखि सेन्टिमेन्ट लानानै बेखौ बुंदों जे जों बे हाखौ हगारा थैथांब्लाबो होननाय बाथ्राखौ आसलते जोंनि बिटिसि सरकारा माननीय बिटिसि सरकारा बेखौ रिभिउ खालामनाया मोजां आरो बेबायदि हाथ' मेला दस्रा जायगायावबो दङ प्रजेक्टखौ जोंनो नांगौ दा मोनसे प्रश्नआ बेनो जे जों दि बिटिआर बिटिसि बिएसि बायदिसिना एकर्ड खालामबोगासिनो दं जों गावनो आसलते क्लियार जानांगौ एक्चुअलि जोंनो मा नांगौ जोंनो बेबायदि तथाकथित बिकास लाबोनो ना जोंनि मानसिफोरखौ जोङो मोजाङैनो सान्थियैनो थांनानै थानो होनो दा जुदि नोङो बे नामैनो एकर्डनि नामैनो सोरनिबा माबानि स्किमनि नामै गावनि हाखौ जुदि बेबायदि हगारबाय थायोब्ला जेराव जोंनि मानसिफ्रानो हा गैयैनि हाहाकार जानानै दं होमब्लाथ' जों जायनि थाखाय बाहाय एथ' माने गोख्रों माने जुजिनानै जे जों बेखौ मोनबाय होमबा मानसिफोरनि कनफिडेन्सआथ' बायलांगोन ना फोथायनाया जों बेखौ जाजानो लुगैया ओंखायनो बेखौबो जाहाथे बिटिसि सरकारा माननीय बिटिसि सरकारा बेखौ एसे रिभिउ खालामनानै नायो आरो बै जे रायजोफोर दङ रायजोफोरनि सेन्टिमेन्टखौ जाहाथे बिसार खालामो बे जोंनि खावलायनाय आरो बेबादिनो लायोबासो जों सानो जे जोंनि गेजेराव जों सान्थि बांसिन लाबोनो हागोन